बैसागु बोथोर ना आराम दुगैनानै देदाद्ला थादो नोंबो। खन्थला साना बारा जाबाय गायथाखौ लानानै थांदो। आदै मादै सोरलै बियो खावला सिबला नुस्लाबलायै आंसोलै आं दाउखा राजा। गसाय एफा गरमाव मा खोबफबजोबखोलै दाउखा बेटा। मा गरमलै गरम जायाखै। गसाय गरम जायाखै जायोलै मानसियालाय लोमजादोसो ना मादोसो नोंलाय एफा गरमाव खाख्लुबलु खाख्लुबलानो। माबालै आं क्रिम फोनदोंमोनलै माने बे क्रिमखौ सान्दुङाव दायो फोरानबा क्रिमा गाज्रि जागोन आरोना बेनिखायनो गस्लाखौ ख्लोब जोख्लोबजोबना लादों आं आदै। मानोबा फैनायमोन? माबालै जोंहानि बेदागालिखौ नागिरनानै मोनाखै दङ नामा नोंसानाव? औ दङमोनथ' आरो जोंहानाव बेदागालिया बेखौनो बिराद नागिरबाय थादोंलै आं बेदागालिखौ। थरल' थुखैनो लांग्रोबाय आंहा गायथाखौ एसे बोराबनायखाय बुरखायदों आं। ओमफ्राय बे गायथाया मानो इसेबां हायथाथालै? बेयो हायथा जातनि मोसौ। मोसौआबो हायथा जात थालायो होमबा? औ थायो। होमबा जोंखौ थुखैनानै लानानै फैदो होमबा न'आव थांनोसै। दे गसाय दाउखा राजाया दाना बिराद देलायग्रा जाथारबायलै। मानसियाबो गुफुरथार जाथारबाय दाना देलायबाय थायो होननाय खोनादों आङो दिनै नुमारबायसो। बे सासेया बेलेग जागोन बिसाना। आच्छा आं लानानै थांनोसै गायथाखौ। गायथा थौदो। नोजोर होबाय थाबानो जाबाय बेदागालिखौ। जागोन दे। लोगोफोर रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो लाब्रा फेमिलिनिफ्राय जासिहरनाय थाबाय। बयबो दुखु दाहाखौ बावथ'नानै बयबो दान्दिसे रंजादो। मोनसा मोनसि जालायनायखौ नायलायनो बालायनाय मुगैलायनायखौ दोनथ'नानै दान्दिसे बयबो बर' हारिनि फोरबो रंजालि बैसागुखौ बयबो गाजा गोमजायै रंजादो। आब' दालाय माथो खालामबावनो? गुमैयाबो हिनजाव गदाय लाबायबालाय नोंलाय माथो खालामनो हाबावनो? थांथोंसै जायजों रायजो जायो जाहैथोंसै। आंहा बिदिनो आलाय सिलाय थानोसै। आलाय सिलाय थायो नामा आब'? जों दं, आइ दङ, फामे दङ, आफा दङ। मानो जिंगा सिदों नोंलाय? बे गाज्रि मानसिया नोंखौ गारना थांबाय मोजाङानो जाबाय। हिनजाव लानानै खारदोंना मोजां रायजो मोनजाया बियो। बे जोनोमाव जों जायखौ खस्थ' होयो दुखु होयो लोगो लोगो जोंनावनो नांफिनो। बेनिखायनो जिंगा सिनाङा आब'। साननैसो बेवहायनो थाथ'दो आरो। दा अमा राजानाबो इलेक्सननि बिराद बिजि जागोन। न'आवबो मानसि दुमसि फैबाय थागोन। साननैसो बेवहायनो थाथ'दो आरो आब'। समाजनि मानसिफोराबा आंखौ मा सानगोन दा? हौवा गारना होनानै आंखौ बयबो दुसिसिगोन। आंनि आगलखौ बयबो आसि दिन्थि दिन्थि आंखौ दुसिसिगोन आगै। आं मा खालामबावनांगौ दे? आं थांनानै थानोनो गोसो गैला आगै। दुसिग्रायाथ' थाखागोन हिनजावानो गाज्रि होननानै बुंगोन। आजिखालि जुगाव हिनजावफोराबो गाज्रि ओंखारथारबाय नालाय सासे सानैनि थाखायनो गासैबो हिनजावानो बदनाम मोनफाजोबसै। माथो खालामबावनो आरो बुंग्राया बुंबाय थागोन जेबो नङा आब'। मालाय बुंनायखौ जेबो गिनाङा। जों दंना नोंनानाव हांग्रि मुन्जि दं। सोरबाल' माबा मोनसे होनफैलाय दख्लाखौ फैखोलायनानै जोगोन आं मिन्थिबाय। नों आंखौ मोजाङैनो बुजियो आगै। बेनिखायनो नोंनो खोन्थानानै मोजां मोनो आं। आइनो खोन्थानोबो बोरैबा मोनो। आइखौ दुखु होनो गियो आगै। बिमाफोरालाय फिसानि दुखुखौ नुबा दुखु जाफायोना। नों बेनिखायनो आइनि सिगां बांद्राय दुखु जानाङा दे। माबाफोर जादोंबाबो जायाखैबाबो आंनो खोन्थाबानो जाबाय। जों दङ ना फामै दङ। दा बे फाग्लानि खोथाखौ साननानै दुखु जाबाय थानाङा। मालाय फाग्लाया हिनजाव गदायजों मालाय रुजु रुमु रायजो जाहैगासिनो बे। मालाय नायै बेदरै जागासिनो बे साननैसो जाथों। मालाय बेहा रंजाहैदों हिनजाव गदाय लानानै। नोंहा बेवहाय गाबबाय थानोसै। गाबनांला दे जा गाबबाय जाबाय। बेदागालिखौ मोनबाय आयै। बेदागालिया मालाय दुगैनो थांदों। सोरजों दुगैनो थांदों बेलाय बेदागालियालाय? थरल'आ होनानै लांदोंनो मालाय। आयै एमावाबा एमावाबा आरो नोंहाबो बे गरमाव मा गानफब जोमफब? जानो मानि एसे गरम जादों नोंहालाय? मोदोमाव मार्कशीट लगायदोंमोनलै आङो बडिशीट। बेखौ बोखारागौमानि आं गस्ला गस्ला गानफब जोमनानै लागोन नङाबा आंना मार्कशीटआ लस जागोन ना। मा बुस्थु बेफोरलाय? मार्कशीट बेलाय? जानोहाय आंबो मिथिलाय लाङा मा बुस्थु बेबा। मोदोमा गुफुर ग्ल' जानाय शीट लगायनानै लादोंलै आं। 40 मिनिट फुननानै थानांगौनो। दादे आंखौ कें कें बेदागालि नायगिरनो खोन्थाबायना। बेनिखायनो उपाय गैया जिखौ गानसिनजोबनानै लानानै थांनांबाय आं। आफोद मा एसे देलायग्रा जाखो नोंलाय दाउखा आबा? मानो इसिबां देलायो नों दाना? जेरै दं एरैनो मोजां आबा। आंखौ बिदि दाबुं आयै। आंसो मिथिगौ बेसेबां आं दुखु होजायो मानसिफोरजों। गोसोखौ बुरखाय बुरखाय दोनखोमायो आङो। काला हुआ तो क्या हुआ दिल वाला तो है ना होननानै। हा कालाबाबो मोजाङानोहाय आबा नोङो। मानो
खोनासङो मालायनि खोथायासो रजायो दाना आं लन्थं बेरायनो लुगैयो होमबा मालायफोरखौ नुनानैनो आङो लन्थं बेरायनो मोना माथो मालाया मा सानगोन बेनिखायनो आं गस्ला गानो नङाबाथ' आं लन्थंसो बेरायनो गोसो जायो बेनिखायनो मालाया मा सानगोन होननानै आयै नोंखौ आङो बुसिगोनसो आं मिथिबाय उल्था फाल्था होनबाय थानाया मेगन सादों आं गुफुर जानायखाय नोंखौलाय मानो मेगन सानांगौ आबा हो नोंखौ मानो मेगन सानांगौ आङो जाबाय दे जाबाय बैसागु बोथोरा बिदि नांलाय खमलाय जानाङा आयै लिंहरदोंमोन नोंबो खोमायाव सना गानग्रा जाबाय नामा एमाव आबा खोनाथारा जे बेदागालिनि खबर लाहैबाय थादोंमोनलै आं बारियाव फैफिनबाय खोमा होननानै नायबाय थादोंमोन आं बेदागालिखौ लानानै थांबाय मालाय थुखैनो थरल' मोना माबा थुखैनानै लाना फै बेफोरबायदिखि जायो हो बेफोरबायदिखि जायो हारिनि नियम निथिखौ नखराव मोजाङै बानायाबा दिनै बेफोरबायदिनो थादाव गाबोनबो थादाव फैगोन बोसोरावबो थादाव बिदिनो जोबलांगोन माबा मोसौखौ थुखैना लानानै फै आरो मा मोखां नायबाय थादों थांबा सानैबो आं थाङालै आंहा देलायनांसिगौ दुगैनांसिगौ नुबाय बे दाउखाया बिराद देलायग्रा जाबायलै मेगन सादों नामा नोंनिख्रुइ गुफुरसिन जागोन साननानै टाइट खालाम मूर्ख गथ' लाजिबाय बे आबा थां दुगैदो नायनो बाथारबाय आं नोंखौ बिदि गानफब जोमफबखौ आंहासो गरम मोनफाजोब्बाय आखे मामिजि मा होनबावगोन आं बे फिसा सासेखौ हांगारि आयानो इसिबां देलाया मालाय बेहासो जि देलायो मा जाबावगोन बे फिसा सासेजों दे फिसाफोर अराय गोजोनै थानो मोनथों नोंसोरबो आंनि अननायाथ' थाबाय थागोन नोंसोर सानैनावबो माने नोंसोर मानैखौ आं अनबायानो थागोन अब्लाबो नोंसोरबो गावबो मोजाङै था बेमार आजारनिफ्राय गोजानाव था दे होमबालाय थांहोलांदो दे थारला फिसा बेरागालिया थांबाय नालाय आया बहा थांखोलाय थांबाय नालाय बहा थांखो थरल' बबेथिं थांखो बे जिंनो थाबायलांबाय थादोंमोन बियो आइयै मा जाबावगोनलै बेरागालियानो गोमाबाय थायो ना गोमाबाय थायो दे फिसाफोर थौदो आं जोंगासिनो नामा आं बासायगोन नोंखौ फावगालि जों बेहाय दं फावगालि आं फैबाय आदै प्लिज हेल्प दे आं फैबाय गासिबो थिग जाजोबगोन फावगालि नेवला आखाइखौ हगारना बिनिखौ गोरा हमनानै लाबाय थाथार बाजै नों आखाइ फारसेयाव हमदो आं आखाइ फारसेयाव हमना बोनोसै दे माबार बोदो गाबनाङा आंबो बोफानि दे हे गसाइ हे आफा बोराइ बाथौ प्लिज बासाय फावगालिखौ बासाय प्लिज आफा बोराइ बाथौ फावगालिखौ रैखा खालाम आयै फिसाइफ्रा आयै सना मानो बेफोरबायदि जानांगौ जाखो सरि आयै नेवला आंनि फावगालिखौ बासायनायनि थाखाय थेंक इउ दे माबाफोर दुखु मोनाखैथ' दुखु मोनाखै फावगालिया मोजां जाबाय आंबो मोजां जाबाय फावगालि नों माबाफोर दुखु मोनदों नामा मोनदोंथ' आरो मानो मोना जानांगौ जाखो हा दैजों बोहैबोनानै आरोबाव बेबायदि गाहायाव गोलैलांनो नागिरबावदोंमोन नों नेवला बे फारसे बोरैथिंजायलाय बोरै मोनफैखो नोंलाय जों गाहायाव गोलैलांबावदोंमोन ओमफ्राय गाहायथिंजायबा आरोबाव दैया बिराद बारा नालाय गोजौआव मानखोबोनायावनो बिदि थाब फैदों बै गोजौआव आयै नेवला गैयामोनबा दिनै आं मा जागौमोनथाय नोंहालाय मानोथो दैमाफोरावलाय फट' साफायफैनांगौ जाखो हा बेफोरबायदि रिल्सनि थाखायनो बायदिसिना जायो मिथिबाय मानसिफोरा मानो बेफोरबायदि नोंसोराय रिल्स लाबानो उनथिं नाया सिगांथिं नायाथार फां थुदो मानसिखौ न'आव लानानै औ बाजै मानसिखौ थुदो लानानै फावगालि नेवला थौ जोंहानाव नांगौ नामा फै नेवला जोबोर थेंक इउ स' माच फावगालिखौ रैखा खालामनायनि थाखाय जेबो नङा दे फै फावगालिया मोजां जाबानो जाबाय औ थौ फावगालिखौ नायनि थौ आंनि जानो गोनां बिसिखौ बासायनो हाबायलै आं सोर फन हरलायखोलाय हेलौ नेवला फिसा बहा दं नोंलाय आंना नै दैमाथिंजाय मानोमोन पुलिस फैदोंमोन फिसा पुलिस माथो नोंलाय फैसा खावदोंबालाय थाबैनो फै फिसा नोंखौ मोनसे जायगायाव लांनो आं जागोन दे आइ जागोन नों जिंगासिनो आं माबा मोनसे खालामगोन खोथाया माथो बिराद गाज्रियावसो सहैबाय पुलिसनो हरबाथ' बिराद गाज्रि जागोन बेनिखायनो आंनि जानो गोनां बिखुनजोनावनो हेफाजाब बिगोन आं बिराद मोजां खायदा बोराय बाहायाबा आं जेलनि ओंखाम मोनजासिगोन बेनिखायनो आङो दिमागनि बात्ति जलायनोसै आच्छा बारु थाइबानि लारु बेदागालि नों बेवहायसो दंफैयो आं नोंखौ मैयानिफ्रायनो नागिरगासिनोलै मानो गोमाबाय थायोलै नोङो हा नों मानसिया बांद्राय थिग नङालै सि आंखौ मानसि होननानै दा बुंथार हा मानो मानसि होननानै बुंजानो बायोब्रा आं मानसि जातखौ मोजां मोना मानोबा
जाबाय आरो ना नों आं दुखु जादों मानि दुखु जालायखो राबे रागालि थौदो न'आव थौदो नोंसोर मानसियालाय मा बुजिनो मोसौनि दुखुखौलाय आंसो मिथिदों आंनि दुखुखौ बेरागालि गाबनाङा दिनै मोसौनि सानावनो गाबो नामा दे नोंखौ आं मोजाङै थुखैफिननोसै ओमफ्राय नों बहा बेरायो आराम बेरायहैदो ओमफ्राय मोनाबिलियाव न'आव फैनानै थाफैदो दै बहा बेरायबावनांगौ जाखो आंनि मोजां मोननाय दामब्रायानो मालाय सोरखौबासो गोसो थोग्रा जाबाय दांनाय बिलिरलाय मालाय दामब्राजों मैसानि फाख्रिजों लानजाय सोमावलायदों सानैजों मालाया लानजाय सोमावदों माथो जाखोब्रा नोंहा गोदान बोथोर मोनफिनगोन ना देनां नों बांद्राय जिंगासियो नामा बेफोरखौनो जों मोसौ माहारिया मासेल' दामब्राखौ नोजोर होयो मानै माथाम नङा नंगौ नामा बेसे फोथायनो गोब्राब मोनदों होमबाबो मानिफ्रा नांसिगोन आरो देलै दे नोंनि खोथाखौ बुजिबाय आं थौदो बेरागालि थौदो एसेबां बोराब नाङा नोंथ' मैयाबो गांसो जायाखै मोजाङै दिनै गांसो जाहोनोसै आं नोंखौ मोजांनो जायनि गोसोआव दुखु जायो बियो गांसोखौ बोरै जानो मालाय दामब्राया मालाय फाख्रिजों लानजाय सिबलायगासिनो नोंबो सोरनाबा लानजाय सिबलायथांदोब्रा आं बिदि हारसिं दुखु जाबाय थाबा जानाय नङाना बैसागु बोथोराव बिदि दुखु थानाङालै बेरागालि थौदो बेरागालि थौदो नों थांग्रो आं नोंखौ गारनानै थाङालै आरो नोंखौ बैसागुनि मुङाव थुखैफिनथारनांगौ आङो खेबसे थुखैनानै नियम निथि खालामबासो आं नोंखौ हारसिं हेगारगोनलै एसेबां अख्रा मानसि जाथिया मोजां नंमारा नों बुंबाय थाबाय जेब्ला थुखैजाफिननोसै आं हैनाबाद लानजाय थेमपाट पाट नेवला आंनि फिसाजोखौ रैखा खालामनायनि थाखाय साबायखर दे बुं नोंनो मा नांगौ आं जेखौ बिगोन बेखौ होमारगोन ना मा आंनि सायाव फोथायनाय गैया नामा दङ अब्लाबो बुंबाय आरो दे बुं नोंनो मा बान्था नांगौ होगोन मानसिनि जिउखौथ' फैसाजों जेबो रुजुनो हाया अब्लाबो बान्था महरैथ' आं नोंनो माबा मोनसे होनो हायो दे बुं मा नांगौ नोंनो आंनो ना औ नोंनो बान्था होनो नागिरदोंनो आं बान्थाखौ हारसिंसो बिखुमागोनलै आं मानसिफोरनि गेजेराव बिया मानो मा बान्था बिनो नागिरदों नोंलाय हारसिंबासो बिलायनाय औ आं हारसिंबासो बिगोन दे होमबालाय आंबो थांहोलांसै हाफां थादो दे आं थांनोसै साहाबो लोंलांला आरो माबा मोनसे जालांदो आहाय गाबोननि लाहार फाहार खालामहैनांगौ दाखौनो आंबो खारलांब्रबदोंसो दुलुरा फन हरनाय लोगो लोगो बिखायानो खावसे थांखादों आंना ओमफ्राय माथो बुंबावनो आरो एबारनिफ्राय हगार हरथारनांला दैमायाव फट' साफाय जाहैनो आंबो हगार हरा जागोन दे होमबालाय बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय नोंसोरनि गासैनिसिमबो न'खरनिसिम नोंनिसिमबो दंफाव दे होमबालाय बुं दे मा नांगौ आं नों हारसिंबासो बुंदोंमोन जाथि दानबायदां थांलाय नोंसोर बैयावहाय बिसोर थांजोब्बाय दे बुं दे आंखौ पुलिसनिफ्राय रैखा खालामनांगोन माने पुलिसनिफ्राय मा रैखा खालामनांगौ नोंखौलाय माने आङो थफिरामोननि फैसा बेगखौ महाराजामोननाव दोनहैदोंमोन मा होनखो नोङो महाराजामोननाव दोनहैदोंमोन हा आच्छा नों महाराजामोननावल' दोनहैयाखै ना दुमफामोननावबोथ' दोनहैदों नों ओंखारलां बे न'निफ्राय ओंखारलां नों गावनो बुंदोंमोन बान्था होगोन होननानै आंनो बे बान्थाखौनो नांगौ आंखौ पुलिसनिफ्राय रैखा खालाम सोर खोन्थानाय नोंनो बेफोरबायदि खामानि मावनो नोंथ' फैसा बेखौ जोंहानावबो दोनफैदोंमोन खोमा ना औ आङो दोनफैदोंमोन नाथाय आङो नोंसानो होफैनो होननानैसो दोनफैदोंमोन मानि थाखाय माने आङो न'आव जेबो जानो गैयिनि थाखाय आङो सिखाव खावनो होननानै थफिरामोननाव थांदोंमोन आं मा मोनगोन मा मागोन बेवहाय बेखौनो लानानै फैबाय आं बेगाव फैसा दङ होनना खोनानायखाय नाथाय एसेबां बुरजा फैसा दङ बेखौ आं सानाखैमोन उनाव फैसाया गिलिरथार बेखौ आं खेबसे खेवनानै नायदोंमोन बेवहाय फैसाया बुरजाथार नुना गिनानै नोंसानाव दोनफैदों आं नों बुंबानो आं मानिगोन आं नोंखौनो सानखादादोंमोन सिखाव होननानै ओंखारमारबायानो आंनि बुंनाया नोंखौथ' आं गावनो जेराव थिनहरगोन नों गावनो साननानै नायलाय आं फैसाखौ खावनांगौबा आं बेलेग जायगायावबो दोनहैगौमोन नोंसानाव मानो दोनथ'गौमोन आं नोंसानाव आं फैसाखौ बुरजा नुनानैसो नोंसानाव दोनफैथ'दोंमोनलै दा नोंसानिफ्राय फैसाखौ खावनानै आं थफिरामोननाव दोनहैफिननो होनना नाथाय बे समावनो पुलिसा फैबाय ओमफ्राय नोंसाखौ हमजानो गिनानै आङो नोंसानिफ्राय फैसा बेखौ लोगो लानानै आं दुमफावमोननाव दोनहैथ'बाय दुमफावखौबो आङो जेलाव थादों होनना खोनानानै जोबोद दुखु मोनबाय बिनि उनावहाय आङो फावगालिनि गारियाव खिथु थांफानानै आरो बिनिफ्राय बेगखौ सिख'ना महाराजामोननाव दोनहैफिनबाय महाराजामोननाव मानो दोनहैनाय नोङो मानो होनोब्ला महाराजाया आंखौ लाजि फोनांदों गावआनो आंखौ लिंहरनानै आंनि फिसाजोखौ नायफै होनना बुंनानै बिमाखौ लाना फै होनना बुंनायखाय आं थांदोंमोन नाथाय आंखौ होनानै हरदों बेखौथ' आं महाराजानि बडियाव थानायावसो आं बिदि बुंदोंमोन महाराजायाथ' बिदिखौनो बुङाखै बियो होनबा बिमाखौ लानानै थांमारदोंमोन होनबालाय माथो दायनिगिरिया आंबो नाथाय खिथेर होखारनाया गाज्रि बुस्थु नों मिन्थियोना मिन्थिया आं मिन्थियो नाथाय आंनि बिमाखौ लाजि फोनांबा आं रावखौबो गिया जाबाय दे जाबाय बुजिबाय
नाथाय बेफोरबायदि फैसा खावनाया गाज्रिसो मिन्थिबाय आंखौ बासायगोन ना नों आंनो बान्था होगोन होननानै बुंखादोंमोन ना जागोन दे आं माबा मोनसे सानगोन साननानैल' जाया आंनो नांथारगौ आंनो दानो आंखौ बासायथारनांगौ नों आयै माय सना आं नोंनि खाथियावनो दं आइ आयै नेवलायालाय नै नेवलाया खाथियावनो दं नेवलायासो आंखौ बासायदों आयै औ आं बुजिबाय होमबालाय मादै आंखौ बासायफिनदो पुलिसफोरा आंखौ नागिरगासिनो दङ बान्था महरै आंनो बेखौनो होनानै होदो पुलिसनिफ्राय आंखौ रैखा खालामदो जागोन दे नों जोंहानावनो थाथ' थेंक इउ थां टिभि रुमाव जिरायहैथ' थेंक इउ आयै मा जादों जेबो जायाखै फावगालियाय नोङो बेफोरखौ जेबो सानथ' नाङा आरो फट' भिडिअफोरखौ बेफोरबायदि गाज्रि जायगाफोराव बेफोरबायदि दैमा जिं जिङाव दाला दे आं नोंखौ एफा रायबाय मानो मानिया नोंलाय मानो बुजिया हा दिनैनिफ्राय बेफोरबायदि दा खालामसै दे जागोन दे ओमफ्राय बैसागु सोलोंनो थांनो होननाया दिनै थांनांला गाबोननिफ्राय ओंखारदो जागोन दे सिखारनो हाबायबालाय सिखारदो दे थेंक इउ आयै थां दुगैनानै आराम गस्ला गानस्लायनानै थाहैदो दा आंनि फिसाजोखौथ' नेवलायासो रैखा खालामथारदों नेवलाखौ रैखा खालामफिनाबा जागोन माबायदि रैखा खालामबावगोन आं बेखौ नारजि बुदांजों रायलायागौ माने जाबावगोन जानो बेबो खामानियावसो दंहैयो दा नारजि बुदांखौ लिंहरबा माने फैगोन ना बियो फनावबो बेफोरबायदि खोथाखौ रायलायजाया लिंहरनिर' फन खालामनानैनो हेल' नारजि बुदां नों फैनो हागोन ना बिराद गिदिर जाथाय जानानै थांबाय दिनै बियो फावगालिया औ फावगालिया दैयाव गब'दोंमोन औ दासो लानानै फैबाय मानसिखौ मोजाङानो जाबाय दायो दे माबार फैदो माबायदि रैखा खालामगोन आं पुलिसनिफ्राय बेखौ फारसेथिंजाय क्लिअपेट्रा बावसो आंनि बिखुनजोनिसो लोगोबाव अबयसे आंना बिखुनजोआथ' फिसौखौ अनो नाथाय बे बारावबा फिसौखौ बासायनाय मानसिखौ बासायगोन ना बासाया बेबा साननो गोनां बाथ्रा ना लोगोफोर जोबोर जाल्लायाव गोग्लैबाय आं बिथिंसो जानो ना बिथिंसो जानो जाबाय दा उननि एपिसडखौ नोंथांमोना नुलायसिगोन अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय गुड नाइट लोगोफोर आरो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननि गासैनिसिमबो फिन खेबसेबाव जासिहरनाय थाबाय जय बैसागुनि जय जय बर' हारिनि जय थपेराम आं बोरैबा मोनगासिनो दङहाय माबायदि मोनदों उदैखौ सानाय मोनदों होमबा जोंना आलासि गोदाना फैसिगोन खोमा थ' नोंखौ डाक्टरनाव लानानै थांनि जोमग्रा लायनि नों आरामसे जिरायनानै था आंनो नोंनि जोमग्राखौ लायना फैनि हाबाब उदैया माइसो साखो हेलौ असि नोंथाङा नेवलाखौ नायगिरना मोनबाय ना मोनाखै थाबै नायगिरनानै दिहुन मादालि मा गसंनानै थाबाय थाखो उदैखौ सानाय मोनदों बेनिखायनो थपेरामा आंखौ डाक्टरनाव लांनो नागिरदों ए थां मोजांफोर खौरां मोनबाय बायसिगोनदां थपेराम बिहामजोखौ माबार लानानै थांदो र' आं माल माथा जगार लागासिनो ए माबार लानानै थांबानो जाबाय आं एन्टनिय'खौ थिनहरफागोन जागोन दे आंग्रोमोन दे आंग्रोसना बहाथो थैनानै थाहैलायखोब्रा न'आव फैग्रोमोना हिनजावनि मोखांखौ मा नुफैयालै आं आइला माथो बेवाइसो थबसिसो माथो माला फैनायलै बेवाइफोर थबसि आङो 3 घन्टासो जाबाय खोमा आच्छा बार' थाइबानि लारु नों फैबाय मोजाङानो जाबाय आं नोंखौ न'आव दंफैयो होननानै मिन्थिखादों ओमफ्राय माबोरै खबर माथो बुंनो आरो नोंना बिसालथिया मालाय हिनजाव गदाय लानानै बेंगालराव खारलांबाय आच्छा बे स्वाद जौ फाग्लाया नोंखौ गारनानै थांबाय बेबो हिनजाव गदाय लानानै औ मालाय हिनजाव गदाय लानानै थांबाय साला नों गोदो आंखौ बुनो नागिरनाया बुनो होआसैना आंना आखायानो मानगासिनो दंलै दाबो बुनो मिथिबायना ए जियानो जादोला जि जाबाय मोजाङानो जाबाय नोंथ' बुजाबायानो थाखायमोन नङा होमबा बुबाबो मालाय खोन्थालायामोन नों रावनोबो गावनि फसनजों थांनायखाय ना ए बेफोरखौ रायखांबाय थाला नों जोंहानाव फैबाय मोजाङानो जाबाय बेवहायनो थाखादो नोङो औ साननैसो बेवहायनो थाथ'खानोसै आंबो नोंहा जेबो उसुबिदा गैयाबा मानो उसुबिदा मोननांगौ जाखोब्रा मोनालै गावनि न' बायदि साननानै थाब्रा गावनि न' बायदि जेबो साननाङा नोङो लाजिनोबो नाङा आरो सोरबाफोर माबाफोर बुङोबा आंनो खोन्थाबानो जाबाय आब' नोंखौ आब' आंग्रोमोनदिया लिंहरदों जेबो लिंहराखै नों ओरैनोसो बुंदों नोंहा माथो गुमाय लिंहरदों गथ'फि आब' आंग्रोमोनदिया लिंहरदों नोंखौ जों सानैया रायलायनायखै मेगन सादोंना नोङो मेगन सादों थां न'आव थां न' गुमाय जानला मोनला बुंलाबायनाङा बैसागुनि दख'ना बायनो फैसा हर आंनो मानो हरनोब्रा नोङोलाय हरा बेवहायफोर बैसागुनि दख'नाथ' नोंनाव गैयालै दा आंजों ओंखारबा सन्थ'लानिफ्राय दख'ना जरासे बायनानै होगोन आं गुमाय आब'नो बाहोयो आंनो बाहोआ नों खायलाबारिखौनो गाननानै थाबाय था नों दख'नाजों समाया ओइ बेवहायफोर दाहाय थांगोन दे जोंहा आरो नों बे फाग्लानि खोथाखौ लानानै टेनसन जाबाय थानाङा मिथिबाय देनां जोंनि जायगायाव फैफिनबा दोखो दामहैगोन आं नांलाहाय उन्दैफोर जि जायो जाथोंसै मालाय मोजाङै रायजो जाथोंसै नै बेफोरबायदि अननायावनो मानसिफोरा खायसे खायसे खर' देरो मिथिबायना जियानो जादोला मोजाङानो जाबाय बेवहायफोर थबसि आंनियाव थादो नोङो ए साननैसो थाथ'खागोन आं लिंहरदों होनदों नामा हांग्रिमोनदिया ओइ मा गुमाय नों न'आव थांदोलै नों न'आव थांदो बिखुनजो हारसिंनो खामानि मावनो बागासिनो बियो नोंहा आब' थबसिखौ एदावनो लानानै थांफागोन आं
तात साला माबायदि बिनांलै बियो साला खुदुंबो जाया एदावबो जाया तात बिराद गादामलाय बेलाय अलसिया बिबनां मोनबायलै आं मालाय नारजि बुनाङासो मोजांथार बिबनां मोनदों मालाय सिथाब आंहाना माथो 100 मिटारनिफ्रायसो गोजानाव थाखायो साला सुवाद बिबोनां फामे बावदोंसो बे नेवलाखौ नागिरथारनांगौ आंहा मानो फैसा दोनफैनाय बियो आंखौ फाव फान्दायनो नागिरदोंमोन आंखौ इलेक्सननिफ्राय आउट खालामनो नागिरदों बेखौ नेवलायासो मिथिसिगौ क्लिअपेट्रा बुरिया मोननायनि सिगां नेवलाखौ आंसो मोनग्रोनांगोन नङाबा जानाय